फेना जाखादों आरो गुड मर्निं गाइस आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन बरायफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं ओमफ्राय आङो दिनै साबोन बानायनो नागिरदों आरोखि ना एल'भेराजों निम ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानै भिडिअ लालायबाय मा खालामदो ओमफ्राय नै आंना एल'भेराया खाथियावनो दंखायो नालाय बेखौ हाना लाग्रोनोसै आरोखि ना बाल्थिं लाबोदो आं माबादि साबोन बानायो बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानदों अन्नानै जोबजासिम नायलायदो बिदिब्ला हाना लाग्रोनोसै आङो एल'भेराखौ नै जा साइज साइज जाना दंखायो अन्थाव अन्थावनो हानोनो बालायनाय आरोखि ना हाग्रोना लानोसै आङो नै दैया दै बारा जानानै नै एसे गाहाय गाहायाव गुदि गुदियाव सेवदो आरोखि ना आं बानलुबो जावैदो बेयाव जो जग से कहा ना जाए वो मुझको बस तुझसे कहना जी नज़्म नज़्म सा मेरे होठों पे ठहर जा मैं ख्वाब ख्वाब सा तेरी आँखों में जागो रे मोहब्बत लुटाऊंगा मैं छेड़ के मन का साज साज फिर गाऊंगा फिर सबके इखिनि खाबाय आं दंबोयो मोनला बांद्राय बानायथ'ला नै निमा रेडिखा आंना निमखौ आं सुखानानै दोनदो एल'भेराखौ सुनोसै ओमफ्राय नै आङो एल'भेराखौ हाखानानै लाबाय आरोखि ना ओमफ्राय एल'भेराखौ सानि बिगुरखौ जिरनानै सिंनि बिजालखिनिखौबो होजायो आरोखि ना ओमफ्राय बिदिबो होजायो ओमफ्राय आंना समाबो सर्टमोन नालाय बिनि थाखायनो आङो समजों खारफानांगौ जानायलाय बिदि होबाय आरोखि ना ओमफ्राय आङो ग्राइन्डाराव मिक्स खालामनानै लाबाय ओमफ्राय नै आङो एल'भेरानि सब बेसमोन ओमफ्राय बेखौ हानानै लाबाय आरोखि ना ओमफ्राय बेखौ आरामसे निमजों मिक्स खालामनोसै जा मोजांखा हानोना हाबाथाय हाबाय थाथावथावखा आरोखि ओमफ्राय आङो सब बेसखौ आवलि होनो थाखाय साराय जाननानै लाबाय आरोखि ना ओमफ्राय सारायाव होबाय आरोखि ना साराय गुदुङाव ओमफ्राय नै जा मोजां आवलिखाबाय ओरैबादि ओमफ्राय दाना बेजों मिक्स खालामनोसै आरोखि ना आरामसे ओमफ्राय 20 मिनिटसो गोदौ होदों आरोखि ना आङो ओमफ्राय 10-15 मिनिट गोदौबाबो जागौमोन आङो थारमाने माबाखौ लासैनो नर्मालाव होनानै 20 मिनिटसो लाखिदों आरोखि ओमफ्राय आंनिया नै केक बानायनायनि माखासे डाइस दंमोन नालाय ओमफ्राय बेयावनो होबाय आरोखि ना ओमफ्राय खुरै फिसा फिसा दंमोन ओमफ्राय आङो रिफाइन होदो इयाव एसे एसे जाहाथे जेनेबा बख'नायाव इजि गनायनि थाखाय ओमफ्राय आङो सायाव निम बिलाइखौ गांसे गांसे होदो सिङावबो होदोंमोन आं गांसे गांसे जेनेबा कालारा जेनेबा सायाव डाइस बादि नुजानायनि थाखाय
ओमफ्राय नै नायदो गाइस जा मोजां जाखादों आंबो फोथायनो गोब्राब मोनलायदों आरोखि ना निजि बादि बानायनो रोंनायखौ अ माय गड बेसेबा मोजां जाखादों देखो करीब से मिले हैं नसीब से आएगा पल ये ठिकाना नै एजि गबाय अ माय गड कि बरिया जादोलै दिहुनजोबला माखासे दंबायो माखासे दिहुनाखै आरोखि ना ओमफ्राय नै नोंथांमोना नुनो मोनदों ना ओरैबादि फेना जाखादों आरोखि ना मोजांनो नेचारेल जेबो केमिकेल गैया मुं गैया नोंथांमोनाबो इउज खालामनो गोसो दंब्ला बिदि बानायनानै इउज खालामनो हागोन आरोखि नोंथांमोना मोजां रिजाल्ट मोननो हागोन ओमफ्राय नै आङो डिशवाशखौ बिदिबो बानायदोंमोन आगोलावथ' लिकुइड बानायदोंमोन ओमफ्राय बिदिखौ साबसिन मोनदों आङो बाहायनो लिकुइडनिफ्राय आं बिदिखौनो साबसिन मोनखायो नालाय स' आं बिनि थाखाय बिदिखौ बानायदों आरोखि ना ओमफ्राय बिदिखौ बोरै बानायो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय आङो बिखौबो भिडिअ लानानै दोनदों आरोखि ना नोंथांमोना गोसो दङब्ला बिदियै बानायनानै इउज खालामनो हागोन आरोखि ना आं दानिया बुंनाय बादि जायो आङो बिदि बानायनो रोंनायनिफ्राय आङो बाजारनि इउज खालामला आरोखि ना फेनाखौ खम नुदों खिन्थु फेनाया जों बाजारनिया ओरैबादि फेनाखौ माने सुबाबो खारा खारा जायोना ओमफ्राय बेयाव माने सुबानो ओरैबादि क्लिन जाखायो आरोखि ना आगोलनि भिडिअआवबो बुंदों आङो बे खोथाखौनो नोंथांमोना इउज खालामनो हागोन ओरैबादि मोजां रिजाल्ट मोनखागोन आरोखि ना मोजां जादों ना ओमफ्राय आङो डिशवाशखौ बोरै बानायदों नोंथांमोना नायनो हागोन दै गुदुङाव आङो ससपेनखौ बहायनानै बेयाव सब बेसखौ आवलि होबाय आरोखि ना ओमफ्रायो मिक्स खालामनानै लाखानाय लेबु बेयाव एड खालामदों संख्रि सदा आरो येल्ल' कालार फुड कालारखौ आरोखि ओमफ्राय आङो बेयाव 20 मिनिटसो गोदौ होदों ओमफ्राय नै आंना रेडि जाबाय डिशवाशआ फैसानो बुंजोब्बाय आंना गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियानो गाइस बाय बाय लाभ इउ